खाथियाव दंना गैया आंबो आंनि खाथियाव दंना गैया नायसेयावबो लाखिदो हाबिनुखौ सिमां अननानै नायबोदोंमोन माबे गासिबो थैनो थांनानै इसोरनि आखायाव सिनायनो सानो नोंसोरो थिरांथा एसे सोंब्लाबो नोंसोरखौ बेखौ खोन्थाखायो सैनांगौना नोंसोरखौ बेखौ खालामनो थाखाय सैनांगौनिफ्राय इसोरा नोंसोरखौ उदांस्रि होबाय नोंसोर मोजां जे इसोरनियाव जे जायगायाव इसोरखौ मिथिबाय बेखौ मिथिखायो इसोरनियाव नोंसोर थायोब्ला बे गथ'निफ्राय साबसिन माने मा होनो नोंसोरनि फिसाफोर होगोन मोजां मोजां फिसाफोर होगोन नोंसोर इसोरनियाव थादो ओमफ्राय जबनि खोथा नोंसोरनो मोजां मोजां समायना रमायना फिसाफोर दंजोबा नाथाय सैताना बेखौ गासैबो फोजोबस्रांजोबदों धोन सम्पति फोजोबस्रांजोबदों जेब्ला जबा माने गावनि दुखु दाहानि गासैबो माबाफोरखौ इसोरनो फोथायदों इसोरनियाव गावखौ थारलायै होजोबदों अब्ला इसोरा अननानै गोमानाय साय सम्पति आरो गासैबो गोमानाय फिसाफोर पृथिबिनि गेजेराव बिनि फिसाफोरबायदि साबसिन गैयामोन होननानै बुंदों बेबायदि सैताना बुथारखांजोबनायनि उनावबो माने बिनिफ्राय साबसिन गैयामोन होननानै बुंदों नोंसोरो इसोरा नोंसोरनो गोजोनै सान्थि होथों ओमफ्राय नोंसोरो नार्भास जानो नाङा माने नोंसोरखौ गथ'नि थाखाय सैनांनायनिफ्राय इसोरा नोंसोरखौ उदांस्रि होबाय इसोरा जि मावो गाज्रि मावो होननानैबाबो माने मोजांखौसो मावो आरो मानसिनि थाखाय इसोरा मोजांखौसो मावो दा नोंसोरो बे गथ'नि दारै माने नोंसिनि लामाया गेवबाय थैनो थाखाय जोंबो माबा थैगोन मानसि हिसाबै मोदोम हिसाबै जोंहा बेबायदि हास्थायनानै थायो आरो नोंसोरो माबादो हेल' औ ओमफ्राय बे खेरानि नै मरियम दंना गैया मरियम दं बे मरियमनो होनानै खेरानिनि नाम्बाराव बुथों दे खेरानियाव ओमफ्राय आं रायज्लायगोन कनफारेन्सआव खेरानि हो दे मोनाखै दाबो फैयाखै खेरानि लिरखादों KERAN लिर होनबानो ओंखारो खेरानि लिरदो ओमफ्राय बाहाय बुदो ओमफ्राय कनफारेन्स बानायदो ओमफ्राय आं रायज्लायगोन हेल' होननाय लोगो लोगो आङो खेरानिनाव फन बुहरग्रोनानै मानोसै थांसै
औ खेरानि होनखादों खेरानि लिर दे जायखिया सिन्था खालामनाङाबाबो माने नोंसोरो साबसिन हामसिन इसोरा फिसा बुदो कनफारेन्स लिंक हमब्ला सिगां दावदाव होननानै लामा ससेयाव जोंखौ दिनै गारनानै थांबाय एफा गिदिर देरबायमोन सोरनि मोखांखौ नायबावगोन सोरखौ नायनानै थाबावगोन मामि आंजों रायलाय नों मानो उन्दुनानै थाखो एफा गोरा मोदोमानो मानो बिदि जाखो